So friends, जों दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों प्रिपोजिशन थामहिनबा महरथिनि सायाव जोङो बेयाव सोलोंनो हागोन नोंथांमोना दा गिबियावनो जोङो महरथि माने मा बेखौ जोङो बयबो मोनथिनाया मोजां स' आं बेवहाय मोनसे मा एग्जाम्पल जों गिबियावनो बुजायग्रोनो नागिरदों दा एग्जाम्पला जाबाय दा बुक इज अन दा टेबल बेवहाय मा दङ बिजाबा आरांगा सायाव दं थामहिनबा बेवहाय मा बुंनाय जादों नैबे नोंथांमोना बेखौ नोजोर दा बुक इज अन दा टेबल बेवहाय नैबे अनआ जाबाय प्रिपोजिशन थामहिनबा महरथिखौ फोरमायनो नैबे टेबल आरो बुकनि जा गेजेराव सोमोन्दो थानाय बेयो नैबे अनआ बे बाथ्रा मोननैखौ नैबे सोदोब मोननैखौ सरजाबनानै माने बाथ्राखौ मोनसे गोलाव सेन्टेन्स महराव बेरखांहोदों दा बेनिखायनो नैबे अनखौ जोङो मा बुंनो हायो प्रिपोजिशन बुंनो हायो आरो बेवहाय मा दङ बिजाबा आरांगा सायाव दा नैखौबो जुदि नोजोर होयोब्ला नैबे सायावा जाबाय मा फोरमायदों प्रिपोजिशन थामहिनबा महरथिखौ फोरमायदों नैबे सायाव जुदि गैयामोनब्ला जोङो मा सेन्टेन्सखौ बेरखांहोनो हानाय नङामोन बेखायनो इंराजियाव जाबाय नै अनखौ जोङो बुंनो हायो आरो नैयाव जाबाय नैबे सायावा जाबाय महरथिखौ फोरमायदों दा बिदिनो गोबां एग्जाम्पलफोर दङ जों बेफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनो बेनिफ्राय दा प्रिपोजिशनखौ जोङो मा समाव जों लिरगोन बाथ्रानि माबे समाव जोङो बेफोरखौ लिरनो गोनां जायो बा जोंनि पजिशना मा बेफोरखौ जोङो सोलोंगोन प्रिपोजिशननि जायगाखौ जोङो बबे समाव लिरनांगौ बाथ्रानि मा समाव लिरगोन जों बेनि बागै गिबियावनो सोलोंगोन दा नोंथांमोना बेवहाय लिरनानै लानो हायो गिबियावनो प्रिपोजिशननि जायगा थामहिनबा मा बुंदों बेवहाय प्रिपोजिशननि जायगा माने जोङो प्रिपोजिशनखौ मा समाव जोङो फज'गोन थामहिनबा पजिशन अफ द प्रिपोजिशन बेनि बागै जों सावरायनायदो दा गिबि नाम्बार वानाव नोंथांमोना मा मोननो हागोन स' नाम्बार वानाव जों सोलोंगोन नोंथांमोना नाम्बार वानाव बेखौ लिरना लानाय नाम्बार वानाव मा मोनगोन स' प्रिपोजिशना बेवहाय लिरना ला प्रिपोजिशना जाय नाउन एबा नैबे जाबाय NOUN नाउन एबा सरि बे एसे गोरोन्थि जादों नाउन एबा नाउन इकुइभेलेन्टखौ गभर्न खालामो थिक बेनि सिगाङाव जयो दा एग्जाम्पलफोरा मा जागोन दा नोंथांमोना बेवहाय मा नुनो मोनदों प्रिपोजिशना जाय नाउन एबा नाउन इकुइभेलेन्टखौ गभर्न खालामो थिक बेनि सिगाङाव जयो दा एग्जाम्पला जागोन नैबायदि द हेडमास्टार इज इन द अफिस दा बेवहाय प्रिपोजिशना माबाय प्रिपोजिशना जाबाय बे इनआ जाबाय प्रिपोजिशनखौ फोरमायदों दा बे बाथ्राया मा फोरमायदों नैबे नाउन दा अफिसा जाबाय मोनसे नाउन बे नाउननि सिगाङाव जोङो नैबे प्रिपोजिशनखौ फज'नाय जायो बे जाबाय प्रिपोजिशननि जायगाबो बुंनो हायो जोङो दा प्रिपोजिशनखौ मा समाव फज'गोन जेब्ला प्रिपोजिशना जाय नाउन एबा नाउन इकुइभेलेन्टखौ गभर्न खालामो दा नैबे हेडमास्टारखौ मा दिन्थिना होदों बहा दङ अफिसाव दङ बेबायदि ओंथिफोराव जोङो बेखौ प्रिपोजिशनखौ नैबे जोबथारनाय जा अबजेक्टनि सिगाङाव जोङो फज'नायखौ नोंथांमोना नुनो मोनदों दा बेनिफ्राय जोङो मोनसे एग्जाम्पल लाबावनि वी लिभ अन फुड दा बेवहायबो जों आदार जानानै थांना थायो दा नैबे फुडनि सिगाङाव जोङो
onखौ लिरनाय जायो दा बे जाबाय नाम्बार 1 जोङो माबोरै प्रिपोजिशननि जायगाखौ दोनगोन बे जाबाय नाम्बार 1 मोन बेनिफ्राय नाम्बार 2 जोङो मा सोलोंगोन नाम्बार 2 आ जाबाय माब्लाबा प्रिपोजिशन आ ऑब्जेक्टनि उनाव जयो दा एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पल होयोब्ला नोंथांमोना गोरलैनो बुजिगोन I want a pen to write with दा बेवहाय मा बुंदों I want a pen to write with दा बेवहाय प्रिपोजिशना जाबाय नैखौ फोरमायदों बेवहाय मोननै प्रिपोजिशन दङ नैबे टु आबो जायो आरो बे with आबो जायो दा जोङो बेवहाय मा जेब्ला प्रिपोजिशना मा नै बायदि जोङो उनावबो लिरनानै जोङो बे प्रिपोजिशननि जायगाखौ जोङो होनो हायो बेवहाय जोङो मा बाथ्रानि जोबनायाव जोङो प्रिपोजिशनखौ नुनो मोनदों I want a pen to write with आंनो लिरनो मा गंसे खोलोमनि गोनांथि जादों बा खोलोम नांगौ होनना बुंदों बेनिफ्राय दा गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै please give me a piece of paper to write on दा बेवहाय मा बुंदों अन्नानै आंनो लिरनो थाखाय पेपार हर बा मा बुंदों बहि हर बेबायदि बुंनाय जादों दा नैबे जोबथारनायाव जोङो मा नुनो मोनदों अन प्रिपोजिशनखौ नुनो मोनदों जोङो बाथ्रानि जोबनायावबो जोङो प्रिपोजिशनखौ बेबायदि फज'नानै जोङो लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 3 आ जाबाय स नाम्बार 3 आव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन नाम्बार 3 जाबाय interrogative word खौ ऑब्जेक्ट बायदि दिन्थियोब्ला प्रिपोजिशन आ बाथ्रानि जोबनायाव जायो बाथ्रानि जोबनायाव जायो दा एग्जाम्पलफोरा मा जागोन एग्जाम्पला जाबाय what are you looking for बेवहाय बाथ्राखौ नोजोर इंटरगेटिव वर्डखौ ऑब्जेक्ट बायदि दिन्थियोब्ला प्रिपोजिशना बाथ्रानि जोबनायाव जायो दा नैबे मोनसे इंटरगेटिव सेन्टेन्स सोंलु दिन्थिनाय आरो बे सोंलु दिन्थिनायाव मा फोरमायगोन नैबे प्रिपोजिशनखौ जोङो बे जोबथारनायाव फज'नांगोन what are you looking for नों मा नागिरबाय थादों दा बेबायदि सोंनाय जादों आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल लाबावनि what class do you read in दा आं प्रिपोजिशनखौ आन्डारलाइन होना दङ बेनिफ्राय what class do you read in नों बबे थाखोआव फरायो होनना सोंदों दा बेवहायबो नैबे मा बाथ्राया मोनसे इंटरगेटिव जादों बेनि थाखायनो जोङो नैखौ जोबथारनायाव जोङो बेबायदि फज'नो हायो दा ऑब्जेक्टनि उनाव जोङो बेखौ ऑब्जेक्ट नङा नैबे साबजेक्ट भार्बनि उनाव जोङो बेखौ फज'नायखौ जोङो नुनो मोनदों बेनिफ्राय बे जाबाय नाम्बार 3 जोङो प्रिपोजिशनखौ मा समाव फज'गोन बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 4 आव नोंथांमोना मोननो हागोन नाम्बार 4 आव जाबाय एडजेक्टिव क्लज आ whom बेनिफ्राय which बेनिफ्राय दङ एबा डेटजों जागायोब्ला माब्लाबा
माब्लाबा प्रिपोजिशना बाथ्रानि जोबनायाव जयो। दा एग्जाम्पला मा जागोन? एग्जाम्पला जाबाय बेबायदि, दिस इज द गार्ल whom I am talking about. दा बेबायदि बेवहाय about जाबाय प्रिपोजिशनखौ फोरमायदों। बेवहाय मा बुंदों? एडजेक्टिव क्लजआ whom, which। नैबे whom आरो which एबा that थायोब्लाथाय जोङो मा जायो? माब्लाबा प्रिपोजिशना बाथ्रानि जोबनायाव जयो होनना बुंदों। दा नैयाव मा नुनो मोनदों? नैबे whom दङ। दिस इज द गार्ल whom I am talking about। बे हिनजावसायानो आं रायलायदोंमोन, बा आं रायलायनाय हिनजावसाया बिनोमोन होनना बुंदों। दा बियो, दा मा जादों बे बाथ्राया? स' नैयाव whom थानायनि थाखायनो जोङो बे बाथ्रानि जोबनायाव जोङो about थामहिनबा प्रिपोजिशनखौ फज'नाय जादों। दा गुबुन मोनसे जों एग्जाम्पल लाबावनि, दिस इज द हाउस which I was looking for। दा बेबो मा फोरमायदों? आं नागिरनाय न'आ बेनोमोन होनना बुंदों। दिस इज द हाउस which I was looking for। दा बेफोर बाथ्राया जाबाय नैबे which दङ। स' बेखायनो जोङो बेखौ जोबथारनायाव मा for लिरनानै बेबायदि लिरनाय जादों। बेनिफ्राय जोङो डेटनि मोनसे लानो हायो। So he gave me everything. He gave me everything that I asked for। दा बेबो जादों। नैयाव मा दङ? नैबे डेट दङ आरो जोबथारनायाव प्रिपोजिशना जाबाय for। दा बेफोरबायदि बाथ्रायाव जोङो प्रिपोजिशनखौ फज'नो हायो। बे जाबाय प्रिपोजिशननि जायगा। दानिया जों सोलोंगोन प्रिपोजिशननि रोखोमफोर, मा रोखोमफोर दङ बा टाइपफोर दङ। दा प्रिपोजिशना सरासनस्रायै जों गोबां टाइप दङ प्रिपोजिशना। सिम्पल प्रिपोजिशन मोननो हागोन, कम्पाउन्ड प्रिपोजिशन मोननो हागोन, गोबां दङ। स' बेफोरनि बागै जोङो सावरायनोसै। नेक्स्ट जाबाय प्रिपोजिशननि रोखोमफोर। प्रिपोजिशननि रोखोम। दा नाम्बार 1 रोखोमा जाबाय सिम्पल प्रिपोजिशन। जों मोननो हागोन सिम्पल प्रिपोजिशन। बेवहाय मा प्रिपोजिशना गोग्लैगोन? बे जाबाय एडफोरखौ जोङो बुंनो हायो। एड, अन, इन दङ, बाय, बेनिफ्राय विथ दङ, बेनिफ्राय फर, बेनिफ्राय दङ फ्रम, बेनिफ्राय अफ, बेनिफ्राय आप, बेनिफ्राय मोनगोन डाउन, बेनिफ्राय थ्र, बेनिफ्राय अभार, बेनिफ्राय आन्डार, बेनिफ्राय दङ नियार, बेनिफ्राय मोनगोन जोङो टु, बेनिफ्राय टिल, बेनिफ्राय जोङो सिन्स। दा बेफोरखौ जोङो सिम्पल प्रिपोजिशन हिसाबै बाहायनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 2आव कम्पाउन्ड प्रिपोजिशन। कम्पाउन्ड प्रिपोजिशनफोरा मा जागोन? दा बेफोर जाबाय एबभ आरो एबभनि लोगोआव माब्लाबा नोंथांमोना नुनो मोनगोन अन थाफानाय, बा माब्लाबा बाय थानाय नुनो मोनगोन, माब्लाबा आप थानाय नुनो मोनगोन। स' बेखायनो आं एबभजों बेफोरबायदि नैबे उननि जा बाथ्रा सोदोबफोर बेफोर प्रिपोजिशनफोरा थाबावो, बेखायनो आं बिदि लिरनानै होबाय। बेनिफ्राय नेक्स्ट एक्रस, बेनिफ्राय अन प्लास क्रस बेबायदि नुगोन। बेनिफ्राय बिफोर,
बेनिफ्राय below, बेनिफ्राय behind, बेनिफ्राय दङ beneath, बेनिफ्राय दङ between, बेनिफ्राय दङ beyond, बेनिफ्राय across, बेनिफ्राय दङ inside, बेनिफ्राय दङ into, बेनिफ्राय दङ outside, बेनिफ्राय दङ within, बेफोर गासै प्रिपोजिशनाव गोग्लैयो। बेनिफ्राय without दङ, बेनिफ्राय दङ until आरो around। दा बेफोरखौ जोङो मा कम्पाउन्ड प्रिपोजिशन हिसाबै बाहायनाय जायो। बेनिफ्राय आरो पार्टिसिपल प्रिपोजिशनबो दङ। दा पार्टिसिपल प्रिपोजिशनफोरा जाबाय स' नेक्स्ट नाम्बार 3 जाबाय नाम्बार 3 जाबाय पार्टिसिपल प्रिपोजिशन। दा बेनि सिङाव थानाय प्रिपोजिशनफोरा जाबाय बेफोर जायो concerning, बेनिफ्राय respecting, बेनिफ्राय owing, बेनिफ्राय दङ during, बेनिफ्राय दङ safe, बेनिफ्राय दङ notwithstanding, बेफोर गासैबो प्रिपोजिशन। बेनिफ्राय बेफोरनो पार्टिसिपल प्रिपोजिशननि जा सिङाव थानाय प्रिपोजिशनफोर बेखिनियानो जायो। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 4 जाबाय फ्रेसेल प्रिपोजिशन आरो बेवहाय बेनि सिङाव थानाय जा प्रिपोजिशनफोर बे जागोन for the sake of, बेनिफ्राय दङ on account of, बेनिफ्राय in front of, बेनिफ्राय दङ by means of, बेनिफ्राय दङ because of, बेनिफ्राय दङ in spite of, बेनिफ्राय दङ instead of, बेनिफ्राय दङ in lieu of, बेनिफ्राय by way of। दा बेफोर जाबाय गासै मा फ्रेसेल प्रिपोजिशन बुंनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 5आव नोंथांमोना लिरनो हायो। नाम्बार 5आव जाबाय disguised प्रिपोजिशन। बेनिफ्राय बेनि सिङाव थानाय प्रिपोजिशनफोरा जाबाय बे एसर बा जोङो on shore बो लिरनो हायो। बेनिफ्राय ए हान्टिं आरो जोङो मा on hunting बो लिरनो हागोन बेखौ। बेनिफ्राय दङ ए बेगिं आरो बेखौ जोङो on begging बो लिरनो हायो माब्लाबा on begging। बेनिफ्राय दङ twice a day आरो बेनि जायगायाव जोङो मा बेयो on day बो जोङो माब्लाबा जोङो लिरनो हायो। दा बेफोर गासैखौ मा बुङो disguised प्रिपोजिशन जोङो बुंनो हायो। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 6आव जाबाय डिटेच प्रिपोजिशन। बेखौ मोनगोन नोंथांमोना डिटेच प्रिपोजिशन। बेनिफ्राय दा बेनि सिङाव थानाय प्रिपोजिशनफोरा मा बेखौ डाइरेक्टलि बेबायदि प्रिपोजिशन जोङो मोननो हाया। बेखौ जास्ट नोंथांमोना माबायदि लिरना ला अबजेक्टनिफ्राय बेफोर गोजानाव थायो। नैबे दा डिटेच प्रिपोजिशनफोर बेफोर अबजेक्टनिफ्राय
अबजेक्टनिफ्राय गोजानाव थायो गोजानाव प्रिपोजिशनफोरा अबजेक्टनिफ्राय गोजानाव थागोन दा एग्जांपलआ मा जागोन एग्जांपलफोरा जाबाय बिनिया what did you ask for दा नैयाव मा जादों नैबे जाबाय इउआ जाबाय थामहिनबा बे इउनिफ्राय बे मा गोजान जादों नैबे प्रिपोजिशना गोजानावसो दङ जोबथारनायाव दङ दा बेफोरबायदिखौ जोङो मा नै प्रिपोजिशनखौ बुंनाय डिटेच प्रिपोजिशन बेनिफ्राय नेक्स्ट आरो बेनिनो मोनसे एग्जांपल लाबावनि हु आर इउ स्पीकिं टू दा बेबो जायो नैबे टुआ जाबाय नैनिफ्राय एसे मा गोजानाव थादों दा बेफोर जाबाय नैबे डिटेच प्रिपोजिशन जोङो बुंनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट डाबल प्रिपोजिशन नेक्स्ट जोङो डाबल प्रिपोजिशनाव मा मोननो हागोन बे जाबाय नम्बर 7 बेवहाय लिरनो हायो डाबल प्रिपोजिशना मा डाबल प्रिपोजिशननि सिङाव थानाय प्रिपोजिशनफोरा जाबाय फ्रम बिहाइन्ड बेनिफ्राय दङ बे जाबाय मोननै थागोन प्रिपोजिशना फ्रम मा थागोन बियन्ड नेव फ्रमआ प्रिपोजिशन जायो बिहाइन्डआ प्रिपोजिशन जायो बेखायनो डाबल प्रिपोजिशन बुंदो फ्रम बिहाइन्ड फ्रम बियन्ड बेनिफ्राय दङ फ्रम विदिन बेनिफ्राय दङ स' बेफोरनो बेनिफ्राय जों दा जुदि एग्जांपल जुदि लिरोब्ला डाबल प्रिपोजिशनजों सोमोन्दो गोनां एग्जांपलआ मा जागोन दा एग्जांपलआ जों बिदि लिरनो हायो मोनसे द न्यूज केम फ्रम बेनिफ्राय मा मोनगोन बियन्ड द बे आटलान्टिक दा बेबायदि मोनसे एग्जांपल द न्यूज केम फ्रम बियन्ड द आटलान्टिकनिफ्राय माने निउजखौ मोनदोंमोन बा निउसआ फैदोंमोन रादाबा फैदोंमोन बेबायदि बुंनाय जादों दा बेफोर गासैबो प्रिपोजिशननि रोखोम दा जोङो दासिम मोनबेसे प्रिपोजिशननि रोखोमखौ मोन 7 सिमहालागै जोङो प्रिपोजिशन जोङो मोनबाय दा बेफोर प्रिपोजिशननि जोङो इउजेसफोरखौ जोङो सावरायगोन इउजेसफोर जों मा समाव जोङो बेफोर प्रिपोजिशनखौ इउज खालामगोन आरो बेफोर गासैनिबो प्रिपोजिशन इउजेसफोरखौ जोङो उननि नेक्स्ट पार्टआव जोङो सावरायगोन सो नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो सो नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो सो बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानाय गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय